Bodo latest update बयखौबो बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज अपडेट दङ दिनै 22 आगस्ट रक्षा बन्धननि सान आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ दिनै आइजोफोर आरो गथ'साफोरा आखायाव राखि खादों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनै रक्षा बन्धनखौ गोबां फसंथानफोरनि बिब' बिनानावफोरजों फालिनाय नुनो मोन्दों मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रि बिथाङा टुइटारनि गेजेरजों रक्षा बन्धननि सानाव गावनि आखायाव राखि खानायखौ गोजोननाय फोरमायदों लोगोसे बिथाङा रक्षा बन्धन बुब्लियाव बिब' बिनानाव बिदा फंबाय बयनिसिमबो हामलायनाय जासिहरदों नैथियाव दङ क'क्राझाराव आसाम पुलिस आरो डाकातिनि गेजेराव गुलि गावलायनाय जाथाया जालाङो थांनाय हरनि 1 रिंगायाव क'क्राझार सहरनि खोला फारसे 7 किल'मिटार जानथायाव थानाय भटगाव खासिबारिनि इन्डियान बेंकआव साद' डाकातिफोरा थाला हास'ना बेंकनिफ्राय रां खावनो नाजानायाव पुलिसनि गुलिजों जायगायावनो साथाम डाकातिफोरा जिउ गोमायो जिउ गोमानाय डाकातिफोरा फारियै साउथ सालमारानि सिराजुद्दौला शेख गवालपारानि मनिरुल हुसैन आरो गवालपारानि आमिनुल हक होनना पुलिसनि सुलुङाव फोरमायदों दिनै क'क्राझार एसपिनि मावखुलियाव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों आसामनि एडिजिपि एलआर बिश्नय आरो क'क्राझार जिल्लानि एसपि प्रतीक बिजय दुबेया मिथिहोदों दि बेंक डाकातिफोरा मोनसे गेदेर गें दङमोन पुलिस हान्जानि गोख्रों अपारेशन खालामनायनि जाहोनाव सेंमारि मुंनि जायगायाव पुलिस आरो डाकातिनि गेजेराव 2 घन्टा गुलि गावग्लुं गावसि थासारि सोमजियो आरो साथाम डाकातिफोरा जिउ गोमायो लोगोसे बिसोरनिफ्राय 7.65 पइन्टनि गंनै पिस्तल गरदाइन गुलि अक्सिजेन गेस पाइप एलपिजि सिलिन्डार गंथाम मबाइल फन बायदि बायदि मुवा बेसाद बोखांनो हायो थामथियाव दङ बावैसो सान सिगां हाग्रामा महिलारिया बिजेपिआव जयेन जानो थाखाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों सावरायगासिनो होनना रोखा नङै खौराङा गोसारदोंमोन बिनि सायाव खौरांगिरिया बिटिआरनि गाहाय प्रमोद बर'खौ सोंथि खालामो दि सम सम हाग्रामा महिलारिया राजखान्थि बिथिङाव बेले बेजे खालामबाय थायो नामा बिनि फिननाय होननानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमोद बर'आ बुङो दि नङा जेबो बेले बेजे खालामाखै बिथाङा बिथांनि जायगायाव दं बिथाङा गावनि सिन्तायाव गावनि खामानिखौ मावफुंगासिनो जोंनिसिम एबा जोंनि खामानियाव हाग्रामा महिलारिया मित्रजोट सरकारखौ दासिमबो जेबो बेले बेजे खालामाखै बेबादि आं नुवाखै ओंखायनो जों जोंनि उद्देश्यआव खामानिखौ मावलांबाय थागोन होनना रोखा बुंथियो ब्रैथियाव दङ बाक्सा जिल्ला मुसलपुरनि नरेन दास आरो जुनिता दासनि फिसाजो 2 बोसोर बैसोनि तानबि दासआ थांनाय गोबाव समनिफ्रायनो गोब्राब बेरामजों भुगिनांनानै दं मैया गिबि मन्थ्रि फान्डनिफ्राय दुखुथिया नखरनो 1 लाख रां दान होदों मन्थ्रि इउजि ब्रह्मआ आरो दायो तानबि दासखौ बेंगालुरु बाप्टिस्ट हस्पिटालाव फाहामथाय होनाय जासिगोन होनना मिथिनो मोननाय जादों दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।